गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो इलेक्ट्रिक बिलखौ जोङो माबोरै पेटीएम, फनपे, गुगल पे जों माबोरै हरो आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आंनाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैदों इलेक्ट्रिक बिल खालामनायनि भिडिअ लाबो होननानै, बिनिफ्राय आङो दिनै भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना फुल भिडिअ नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो इलेक्ट्रिक बिल खालामोब्ला बबे नाम्बाराव नोंथांमोना फार्स्ट चेक खालामनानै खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै, बारा गोबाव खालामला। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नोंथांमोननो आं खोन्थाग्रोनो सानखायो जायफ्रा इलेक्ट्रिक बिल नोंथांमोना अफलाइनाव खालामो नोंथांमोननो लेखा गांसे हरो। बे लेखा गांसे हरनायाव नोंथांमोननि बे कनजिउमार नाम्बार थायो, बेखौ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि बेफोरबायदि नायबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना अफलाइनाव नोंथांमोना कारेन्ट बिलखौ हरबाय थायो बेफोरबायदि लेखा गांसे मोनो, बेयाव नोंथांनि लाइननि बे कनजिउमार नाम्बारा बेयाव थायो। नायबानो जाबाय। नै बेफोरबायदि बेयाव दङ, नै आंना 23701 बेफोरबायदि दङ। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो थागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय, चेक खालामबानो जाबाय। बे नाम्बारखौ लानानैसो जोङो लाइन बिलखौ हरनो हायो अनलाइनाव। फनपे बा गुगल पे, पेटीएम जों जेजोंबो हरनो हायो। बिनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थानोसै। आं बे नाम्बारखौ कपि खालामना लाखाबाय। नोंथांमोनाबो सोरबा अफलाइनाव खालामदोंबा नैबे नाम्बारखौ नोंथांमोना लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो फार्स्टआवनो खोन्थाग्रोबाय। अब्ला आङो दा फनपेजों माबायदि खालामो, लाइन बिला बेसे जाखो, बेसेबां थांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। फार्स्टआवनो आं नोंथांमोननो गिबियावनो खोन्थागोन पेटीएमखौ खोन्थागोन। पेटीएमजों माबोरै खालामो आं नोंथांमोननो खोन्थानि। अब्ला आं पेटीएमखौ अपेन खालामबाय। नायबानो जाबाय। बिनि फेसआ बेफोरबायदि गेवबाय। बिनिफ्राय आं गोजौआव बोखोबाय। नायबानो जाबाय। बेयाव नायै नोंसोरो नै इलेक्ट्रिसिटि बिल बे दंखायो नै लिरनाय, नोंथांमोना नुखादों इलेक्ट्रिसिटि बिल। बेयाव आं खनसे थुनानै होनोसै। अब्ला बिनि फेसआ बेफोरबायदि गेवगोन। आं सिगां चेक खालामखाबाय, बेखौ आं सिगांबो नायखांबाय। बिनिफ्राय आङो दा बेखौ डिलीट खालामनानै होगोन जाहाथे आङो बेखौ मोनफिना। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो। आं नोंथांमोननो खोन्थानि इलेक्ट्रिसिटि बिलाव खनसे थुनानै फैदो। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथांमोना नै बेयाव थुबानो जाबाय। सार्च बाय स्टेटआव बेयाव खनसे थुदो। बिनिफ्राय नोंथांमोना थुनांगोन बेयाव APDCL होननानै थुबानो जाबाय। अब्लानो आसामनिया फैखांना नायबानो जाबाय APDCL। बेयाव नोंथांमोना खनसे थुदो नोंथाङा नोंथांनि इलेक्ट्रिक बिलखौ होनो थाखाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना नोंथांनि लाइन बिलखौ हरनो थाखाय नायनो थाखाय बे गोजौआव दङ पस्टपेड कनजिउमार नाम्बार। बेयाव नोंथांमोना लाइन बिलखौबो नुगोन, नोंथांमोना आरो पेबो खालामनो हागोन। बिनिफ्राय गाहायनि अप्सनाव नोंथांमोना नुगोन प्रिपेड कनजिउमार नाम्बार। बेयाव नोंथांमोना डाइरेक्ट पेल' जागोन दै। बेयाव नोंथांनि पेटीएमनिफ्राय डाइरेक्ट फैसाखौ नोंथाङा नोंथांनि बेंकनिफ्राय हरनो हागोन। बिनिफ्राय आं गोजौआव थुनानै होनोसै। बेयाव लाइन बिलखौबो नायखानांगौ नालाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बिनिफ्राय नैबे गाहायाव नोंथांमोना अप्सन नुदों, बेयाव नोंथांमोना कनजिउमार नाम्बारखौ होबानो जाबाय। आं दहाय नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना, कपि खालामना लानांगौ। जायफ्रा अफलाइनाव नोंथांमोना फैसा होबाय थायो बे लेखा गांसे मोनो, बे लेखायाव कनजिउमार नाम्बारा थायो। अब्ला आं बेयाव होनोसै। आं कपि खालामना लाखादोंमोन। बिनिफ्राय आं बेयाव होबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बे गाहायाव नोंथांमोना नुगोन बेयाव प्रसिड, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेयाव लाइन बिला कारेन्ट बिला 434 जानानै दङ, बेसेबां फैसा हरनांगौ। बिनिफ्राय बेयाव नायदो, बेयाव प्रसिड टु पे बेयाव खनसे थुनानै होबानो आंनि बे फैसाया फनपेनिफ्राय थांगोन। बेफोरबायदि ओंखारगोन। नायबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय नैबे गाहायाव पे अप्सन 434 बेयाव खनसे थुनानै होबानो आंनि बेंकनिफ्राय थांगोन। बेयाव नोंथांमोना खोमसि नुदों जानो हागौ, बेयाव स्क्रिन रेकर्ड जाया, खोमसि जायो। बे फनपेआव फैसा सोनाय समाव पिन होनांगौ समाव बेयाव खोमसि जायो। बेयाव पिन होनाय लोगो लोगोनो आंनिया फैसाया बेंकनिफ्राय थांगोन, 434 थांगोन। अब्ला आङो बेक खालामफिननोसै। बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो नायनानै सोलोंना लाबानो जाबाय।
बिनिफ्राय गोबां मानसियानो बुंदों गुगल पे जों माबायदि सोयो गुगल पे जोंबो खोन्थागोन आङो सेमानो दै गासैबो सेम प्रसेसआनो गुगल पे आबो बेनो बिनिफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै बिनिफ्राय नायबानो जाबाय आं गुगल पे खौ ओपन खालामबाय बिनिफ्राय आङो दा गोजौआव बोखोगोन बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना इलेक्ट्रिसिटी बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होदो बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव सार्च खालामबानो जाबाय आसामनिखौ आं दहाय नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन APDCL अब्लाना आसामनिया फैखायो नायबानो जाबाय बेयाव नोंसोर नुदों बेनिफ्राय नोंथांमोना गोजौनियाव थुबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय कनज्युमार आइडि खौ होबानो जाबाय आं दहाय नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना बेयाव आं कपि खालामना लाखादों बिनिफ्राय नोंथांमोना नैबे लिंक एकाउन्ट दं बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बेखौ सार्च खालामनानैबो लानो हायो बिनिफ्राय नायबानो जाबाय बिला बेसेबां जादों बे लिंक एकाउन्टआव खनसे थुनानै होदो अब्लानो ओंखारजोबगोन दै नायबानो जाबाय 434 दहायना बेसेबांमोन बिनिफ्राय बेखौ पे खालामनो थाखाय गुगल पे जों बेयाव दं नै पे बिल बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्लानो बेंकआ फैबाय बेयाव नायदो बिनिफ्राय पेआव थुनानै होदो 434 आव अब्लानो थांगोन फिन होनांगौ जागोन नोंनि बे गुगल पे आव मा फिन दं बेखौ होदो अब्लानो बे 434 आ थांगोन बेफोरबायदिनो जोङो लाइन बिलखौ हरनो हायो जायफ्रा रोङा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै रोंबाय जानो हागौ नोंथांमोना बेफोरबायदिनो चेक खालामबानो जाबाय बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थागोन फन पे जों माबोरै हरो फन पे जोंबो बेनो सेम प्रसेसआनो गुगल पे पेटीएम जेरै खालामो बेफोरबायदिनो फन पे आवबो खालामो बेयावबो दंखायो नै नायबानो जाबाय बेयावबो अपसन दंखायो इलेक्ट्रिसिटी बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय नै बेयाव इलेक्ट्रिसिटीआव खनसे थुदो बेबो सेम प्रसेसआनो आं दहाय नायखादोंमोन नै बेयाव नोंथांमोना सार्च बाय बिल बेयाव थुनानै होबानो जाबाय आसामनिखौ बिनिफ्राय नै आंनिया दहायनि ओंखारखादों फन पे आव हाबफैबाथाय 434 बिनिफ्राय नै बेयाव दं प्रसिड टु पे बेयाव नोंथांमोना बेयाव पे खालामनो हासिगोन फन पे जों नोंथांमोना लाइन बिलखौ हरनो हागोन सेम प्रसेसआनो बेयाव गोबां मानसियानो नाम्बारखौ मोनाखै मा नाम्बार होनांगौ होननानै बेयावसो एसे प्रब्लेम जानो हागौ नङाबा ओरैनो इजियावनो हायो नाम्बारा बेनो आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय नाम्बारखौ मायाव मोनो होननानै बुङोब्ला आं नोंसोरनो खोन्थाखाबाय जायफ्रा अफलाइनाव नोंथांमोना लाइन बिल खालामो नोंथांमोना बेयावनो मोनगोन बेयाव नाम्बारा थाजोबखायो बिनिफ्राय नोंथांनि बे कारेन्ट बिलनि बक्सआवबो मोनगोन नोंथाङा नोंथांनि नाम्बारखौ अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन थेंक इउ अब्ला लोगोफोर आरो नोंथांमोना दासिमबो फेसबुक पेजाव फल' खालामाखैबा अन्नानै फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै होदो डिसक्रिपसनाव दङ लिंकआ नोंथांमोना खालामनानै होबानो जाबाय